मुंख्लं सान 38थि आरो बे गिबि मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गिबि मुभमेन्टआव 6 बोसोरनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 1135 जन बै समनि मुंख्लं आरो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुनि आन्दलन, बिएलटि आन्दलन आरो उननि समाव एनडिएफबि आन्दलन, दिनै जोङो फ्राय 5000निबो बारा बर' हारिनिफ्राय मुंख्लं जालांबाय। आरो दिनैनि साना बे 12 जुन, सुजित नार्जारि बिथाङा जेला गुवाहाटीनि जाज फिल्डआव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मास रेलि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे जाज फिल्डआव सुबुं गौमा लानाय जादोंमोन आरो बै समाव गिदिंनानै फैफिननाय समाव क'क्राझारनि बाथिपारानि सुजित नार्जारि आरो गासै सोमावसारग्रा जोंनि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजानि जि हान्जा दङमोन, बिथांमोना गिदिंफिननाय समाव नलबारिनि टिहु होननाय मोनसे नेसनेल हाइवेयाव माखासे सभिनिस्ट, एन्टि ट्राइबेल आरो एन्टि बड' बड'लेण्ड आन्दलनखौ सोमावसारनायखौ क्रास डाउन खालामनो नागिरग्रा सुबुंफोरा गाग्लोबनायनि जाहोनाव सुजित नार्जारि क्लास 9नि स्टुडेन्टआ मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। आरो बे मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ जोङो जेलायबो सिबिबोदों, मान बावबोदों आरो गोसोखांबोदों। आरो दिनैनि समाव सुजित नार्जारिनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों। गासै मुंख्लंफोरनि जिउ बाउसोमनाया जोंनि थाखाय थुलुंगानि मोनसे फुंखा। आरो दिनैनि समाव बे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा गुलि जानांबाय, जायफोरा नोरजिया जानांबाय, न' सावजानांबाय, जिनाहारि जानांबाय, गासैखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन। आरो बिथांमोननि ग्रेट जि सुप्रिम जि कन्ट्रिबिउसन, बे कन्ट्रिबिउसनखौ लानानै बर' हारिया इयुन हारिनि सिमां आरो जोंनि जे थांखिखौ जाफुंसार होनायाव जों जेब्लाबो आगान सुरनांगोन। दा बेखायनो दिनैनि बे साना जोंनि थाखाय हारिनि मोनसे सिगनिफिकेन्ट, मोनसे जारिमिनारि हिस्टरिक डे। आरो बे सानखौ जों जेलानो गोसोआव फैयो आरो बे सानखौ जों जेब्लानो फालियो, जोंनि जे आलादा रायजोनि जे दाबि, जे सेपारेट स्टेटनि जे दाबि आरो बे दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव "Bodos of the world unite, unity through struggle, live and let live" जे स्ल'गाना जोंखौ सिरि मोनखांहोदोंमोन, जावरिखांनाय लाबोदोंमोन, गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा आरो गाव खुंथाय, सेल्फ डिटारमिनेसननि जे बाथ्रा, जाति जातियताबादखौ लानानै हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा, बे बाथ्राफोरा जोंनि थै मोदोम गोसो मेलेमाव दिनैबो दङ। खुनु कारनाव जोङो कम्प्रमाइस खालामनायनि बाथ्रा गैया। आरो बे सोमावसारनायजों शहीदनि बिनिमयाव दिनै बिएसि गोरोबथा मोनबाय, बिटिसि गोरोबथा मोनबाय, बिटिआर गोरोबथा मोनबाय। गोबां माखासे मासाकारफोर जादों, गहपुरनि मासाकार, सुबनखाटानि मासाकार। दुलाराय बर' फरायसा आफादा जि जारिमिनखौ जोङो सुजुबाय, बे जारिमिन 1000 पृष्ठानि एबसुनि जारिमिनानो बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन। भुमकानि माने जि माने गें रेप, जेराव माने नोङो जाथाया जादोंमोन, बेफोर इन्सिडेन्टआ दाबो जोंनि गोसोआव खास्रि बिस्रि माने साननायखौ बा बै जाथायफोरखौ दिनै जों गोसोखाङोबा जोङो गोजांस्रिउ मोनो। थारैनो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गसंथाबाय। बर' हारिया राजनैतिकभाबै, संबिधानिकभाबै जि अधिकारखौ लानानै संग्राम खालामदोंमोन, सोमावसारदोंमोन, जोङो बेखौ मोनसे लेभेलाव सफैबाय। आरो आङो आसा खालामो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिटारमिनेसना बेनो जे जेब्लासिम बर' हारिया उदां आरो आबुं जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंजोबा, दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिखौ खौसेयै लानानै जोङो सोमावसारनाया बे जेब्लायबो थाबाय थागोन। आरो टाइम आरो सिटुवेसनखौ नायनानै दुलाराय बर' माहारिया, दुलाराय बर' फरायसा आफाद दा बर' माहारिनियाव जोङो सुबुरन लानानै, सावरायनानै जोङो थांखि आजावगोन। आरो बे समाव जोंनि जिखिनि एकर्ड जाबाय, 2020 सननि जि सुक्ति, बे सुक्तिनि जि मुल दफाफोर दङमोन, बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिनो जाहाथे जोङो राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ जोङो लाबोनो हायो बा माने बे सुक्तिखौ मावफुंनायनि गेजेरजों जाहाथे मोनफुंनो हायो, बे बिथिंखौ लानानै खामानि मावदों। आन्दलना एट एनि टाइम जानो हायो आरो बिनि सम आरो थासारिया जेब्लानो माने जोंनि गेजेराव बेबायदि थासारिया फैगोन, बे समावनो जोंनि फिउचार कर्स अफ एक्सनखौ दुलाराय बर' माहारिनि सार्थनि थाखाय, जातिनि सार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইড হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT, laboratory technician, X-ray and imaging technician, ECG technician, pharmacy assistant, dental hygienist, emergency technician আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इनस्टिटिउटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT, laboratory technician, X-ray and imaging technician, ECG technician, pharmacy assistant, dental hygienist, emergency technician आरो नार्सिं केयार एसिस्टेन्ट कर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।